गियोनोलै इयो गियोनो गाखोनो स' हेल' गाइस वेलकाम बेक टु द चेनेल थ' नोंथांमोनखौ बे आंनि दैमाल ब्लग इउटुब आरोबाव दिनै मोनसे गोदान भिडिअ बनायनाय जालायबाय आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङै दङ ओमफ्राय दिनै मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय गाइसमोन बरपेटा र'डआव थांदों फिसा खामानि दङ नोंथांमोना नायनो गोसो दङब्ला नायलांबाय थाबानो जाबाय आंनि रुमखौ नायनो हागोन माबायदियाव थादों आङो दायो आंनि रुमखौ नायनो हागोन नोंथांमोनानि इयावनो थाव इयावनो बर्ड माबा माबि नै बर्डआबो मा मडेलनि डेन्जार मडेल बेयावनो थायो बेयावनो उन्दुयो आरोना लोगोफोर उपाय गैया नैबेखौ बानोसै ओमफ्राय थांसै आरोना लेट्स ग' लोगोफोर दायो न'निफ्राय ओंखारबोबाय आरोना गानै जोमै ओमफ्राय दायो सक फारसे थांसै थांनानै गारि गाखोनोसै ओमफ्राय होलांसै आरोना लांबाय थाबानो जाबाय मोनसे फिसा खामानि दं नै बेग टेग बाखादों आङो गस्ला लंपेन्ट एकदमबारे गानखाबाय आरोना थ' नायलांबाय थाबानो जाबाय थ' लोगोफोर दायो गारि मोनबाय आरोना गाखोनानै थांसै गारिया फिलफिलिजों थांसै आरोना गाखोबाय आरोना थांसै दायो बरपेटा रड मोनफैबाय आरोना ओमफ्राय टाइमा 12:50 जाबाय बेयाव फ्लाइअभार जागासिनो आरोना दाबो कमप्लिट जायाखै दाबो दङ फिरफिलियानो जै श्रीराम दा थाबायगासिनो आरोना बिराद भिर जादों मानसिफोर फ्लाइअभार जाबासो बरिया जासिगोन ओमफ्राय बेयाव फ्लाइअभार जागासिनो नालाय ओमफ्राय थांलाय फैलाय बिराद खस्थ' जागासिनो फ्लाइअभार जाबाथाय एसे बेसे जाला आरोना हिसाबै थांसिगोन नालाय इंलियाव फैसिगोन नालाय बारा बिदि जानाय नङा आरोना ओमफ्राय नैयाव नायनो नोंथांमोना बे जाबाय पार्क बानायना दोनदों पार्क जरा जरा दंफैयो A few moments later. आं दायो बेंक मोनफैबायमोन आरोना ओमफ्राय बिराद बरिं मोनदों दाबो जाया आरोना बिराद गोबाव नेबाय 12:00 फैनायानो 3:30 जाबाय बिराद नेबाय बेंकनि एकाउन्ट खुलिनो फैदोंमोन ओमफ्राय सम ओमफ्राय बे 10 नाम्बार काउन्टाराव ओमफ्राय साननो थांदों बिराद बरिं दंमोन नेलाबायनानै दङ नैयाव दंमोन आरोना बिनियानो थांथ'दो साहा लोंनो खालामखांबा थांनोसै जाबाय आरोना दासो जादों टाइम खैथा जादों 4:12 बेंक एकाउन्ट खुलिदोंमोन आरोना एसे गेजेरावनो खुलिखादों जेने आं इउटुबनि फैसाफोरा खामानियाव होनाय बायदि सापर्टल' खालामसै गाइस दायो ओंखारबाय आरोना बेंकआ बिल्डिङाव ओमफ्राय दायो न' फारसे थांफिननायसै एसे मार्केटआव हाबनांगौ दङ बिशाल मार्केटआव हाबनानै थांसै आरोना गाइस थ' मा लानाय जायो मा लानाय जाया नायनानै थांबानो जाबाय थ' लानोबा लायाबो जागोन आरोना थ' दायो बिशाल मार्केटआव हाबलांनि ओमफ्राय नै खाथि दङ कलेज दङ GLC कलेज ओमफ्राय नै राइट साइडखै बेंक ओमफ्राय लेफ्ट साइडखै कलेज दङ आरोना ओमफ्राय नै जों दायो बेखौ थांगासिनो गाइस एकदमबारे मोनालायबाय नै 12:00 फैनाया 4:19 एकदमबारे लेट खालामबाय थ' दायो मार्केटआव हाबलांसै आरोना फिसा बिला माबा नांगौ जाना दङ बेखौ लांनि आरोना दायो नै बिशालाव मोनबाय बिराद अखाबो माबादों आरोना नोंथांमोना बिराद अफार होदों अफार लाबायनानै 50 थाखाफोराव मोनो खोमा सिङाव अफार लाबायदों आरोना गाइस अफार 99.50 फोरावनो होगासिनो आरोना अफार दोनसै बेगखौ बिराद गोबावनि उनाव दिन्थि जाबाय आङो बापरे बिराद गोबाव जाबायमोन आरोना हा स्टेटमेन्ट गाखोगोन बेफोर बेगखौसो नांगौमोन सं 99 फैसा थाबाथ' बायना लाजोबगौमोन फैसायानो गैया बेंक एकाउन्ट जाबाय सिख्लाफोरनि ड्रेस फाय सिख्लाफोरनि ड्रेस नाया फाय नै जाबाय सेंग्राफोरनि एकदमबारे माबा दं नायनोसै माखौ फसायगोन लानो थांसै आरोना बेफोर नायनानै थांब्ला गस्लाफोरखौ माबायदि दङ मोजां नङा आरो बेसे 799 आरोना 99
99 गोजा आरोना बेफोर गासिबो 99 मोजां मोजां दङ आरोना नै 99निनो 99 फोर बेफोरो गासिबो 99आवनो बहुत मोजां मोजां मोनो दाम बारायनाय गस्लाफोराबो बरिया 700 इयो गाइस नोंथांमोन नायनो हागोन बरिया मोजां कालेक्सन नैखौबोथ' बरिया नुगोन गाइस गानबा बेखौबो मोजां नुगोन ओइ 150 बुख्रुम नङाबालाय माथोलाय आं बेखौ लांसै खोमा लांसै आं माबायदि नुदों कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय माबायदि नुदों गस्लाखौ बोराय मडेल नुदों आंबो समायना गाननानै नायनानै गाइस स' गाइस नोंथांमोना कमेन्ट खालामबानो जाबाय माबायदि नुदों बे गुफुरखौ ओमफ्राय कमेन्ट खालाम आरोना माबायदि नुदों आं ट्राइ खालामदों आरोना बिदिनो लांसै आङो गाइस नोंथांमोना कमेन्ट खालाम माबायदि नुदों कमेन्ट खालाम आरोना गाइस बेखौ माबायदि नुदोंमोन बेखौ कमेन्ट खालाम आं बेखौ लाथ'ला माने बेखौ लानोसै आरोना गाइस ट्राइलआव दंफैयो गाइस दायो गस्ला गांसे लाना फैखांबाय आरोना ओमफ्राय दायो माबा मोनसे नांगौ जादों फायखाना साफा खालामग्रा ओमफ्राय बाव नायनि गैगोना गैया काप ओरैसो दङ मुलिनो आरो हुग्रा मुलिस' साफा खालामनायाव होग्रासो आरोना ओइ साइडखै थानो हागौ थायोब्रा बेफोरावबो साथारावसो दं खोमा सायावसो दं नोंथांमोना नायनाय बिबार बरिया दङ 300 गाहाम बिराद दाम आरोना बहुत मोजां बुस्थु दङ नै एंगार टेंगार दङ जगफोर दङ नै प्लाक्स दङ प्लाक्स 300 इयो 300 थाखा बिदिसो लानांगौ नै बे जाबाय बेफोरखौ नांगौ आरोना बायनो हायोबा ओमफ्राय नै बिराद न' साफा खालामग्राफोर ओमफ्राय सेम्पु माबा माबि दं आरोना थुल साराय गारबा बिराद बायदिसिना दं आरोना लोगोफोर नायनांगोन नोंथांमोना बे जाबाय गाइस बे जाबाय माबा फ्लर आरोना लोगोफोर माबा फ्लर आरोना मा होनो है बेफोरखौ नायबाय थायो नामा फै होखारजाथो बे जाबाय 4 फ्लर आरोना गाइस नै बेखौ नायनो हागोन बिराद ओंखाम संनायाव गाननानै संनो हागोन नोंथांमोना जाय नांगौ ओमफ्राय टावेल बरिया 99 टावेल माफ्ला नांगौमोनलै टावेलसो आरोना बेफोरो गाइस नायनानै टावेल मोजां दं आरोना ओमफ्राय कम्बल पर'टा बायदि दं आरोना नै सायाव लायनो आरोना फायखाना साफा खालामग्रा बुस्थु नांगौ जोंनो ओमफ्राय सायाव दङ आरोना सायाव नांगौ जों सायाव हाबफैबाय बेफोरनो सं नै बेफोरनो आरोना लोगोफोर बेथ' नै नैबाव दं आरोना गाइस नै बेसे रेसा 149 149 149 आना लोगोफोर लानोसै फायखाना साफा खालामनो नांगौ मना लाफादो बे जाबाय जोंहा बिमाय जाना फैदों आरोना लोगोफोर ओमफ्राय बेंकआवनो बिराद गोबाव थाबाय 12टा 12:30 फैनानै 4:46 जाबाय दायो इयाव हाबफैनाय जोमानाय जादों गैया माबायदि मेथाइ नांगौ नोंथांमोना गोसो बायदि बासिना लांनो हागोन आरोना फैबा जानो लुगैजोबो मेथाइ गोजा बिराद मेथाइ जाय गथ'फोर लाबोफायो सेस बिनानै सेस जागोन नायनांगोन नोंथांमोना मेथाइ आरोना मेथाइजों बुंजोबनाय नै जाबाय मेथाइनि इयो 5 फ्लर आरोना लोगोफोर बिनिफ्राय गैला बिनो जोबथा फ्लर बिराद मेथाइ माबा बायदिसिना दं आरोना लाया जों नायफैदोंसो आरोना नायनांगोन नोंथांमोना बेयाव दं सेम्पुफोर दङ सेन दङ नै सेनफोर नायफोर फक टक नायनांगोन नोंथांमोना बिबाव गाखोनो नागिरदोंमोन ओमफ्राय गाखोनो गिनो ओमफ्राय गाखोला आरोना आं गियोनोलै इयो गियोनो गाखोनो मिथिया थांसै लिंहरदोंमोन आरोना बेयावनो मावग्रा ओमफ्राय गियो होननायाव मिनिहरबाय थांबाय थानोसै न'आव फारसे थांलायसै माथो खालामबाय थानो नङा होमबा
जिखिनि देखायनांगौ देखायखाबाय नै मजा टजा दङ गुदुं मा बोथोरनि गाइस भिडिअखौ नायनो मोजां मोनो लाइक शेयार साबसक्राइब कमेन्ट खालामनो दाबाव आरो चेनेलाव गोदाना बिदिबा चेनेलखौ साबसक्राइब खालामनो दाबाव आरोना 1K जाथारसिगोन थाब थाबैनो 1K खालामना होदो ओमफ्राय आंबो फैसा खामायनो हानाय बायदि होमबासो मोजां भिडिअ गोजान गोजान जायगा बेरायनो खोन्थागोन आरो आं नोंसोरनो एसे सापर्ट खालामबावदो आरोना लोगोफोर नोंथांमोनाव सापर्टआनो होदो थेवबाबो एसे सापर्ट होबावदो बिनि सायाव दायो ओंखारबोबाय आरोना बिराद भिर जादों आरोना अफार लाबायनायनि नोंसिया फैजादो अथ' होमबालाय दायो न' फारसे थांसै लाबाय लानांगौ खिनिखौ नोंथांमोना साननो हागौ आं गस्ला थामनेलाव होनायखौ गांथाम लादों होननानै गोजां बोथोरनिखौ गांसेल' लादों गाइस ओरैनो नोंथांमोना नायाना बांसिनानो बिनि थाखायनो नायगोन खोमा होननानै होबाय आरो थामनेलाव गाइस नायबो ओमफ्राय लाइक साबस्क्राइब शेयार खालामना होबानो जाबाय गाइस हायोबा उदै माखाया सेस जाजोब्बाय जानो थांसै ओमफ्राय आं आवगाय फैनाय जायगायानो आरो ना इयो गस्ला जिला जिथा गानना फैनाय जायगायानोमोन आरो ना इयो बरपेटा रडआवनो फैदोंमोन आङो बिदिमोन आरो बेफोरावनो बेरायलाबायदोंमोन आरो नोंथांमोना नायगोन ना नायाखै नायबानो जाबाय आं दायो लिंकखौ होनो हागोन डिसक्रिपसनाव लिंक होनो हागोन आं नोंथांमोना नायाखैबा नायहैबानो जाबाय दायो हटेलाव मोनफैबाय आरो दायो जानोसै पर'था गांनै जानोसै ओंखाम उखैनायावनो जानो दं आरोना पर'था गांनै जानो लानोसै आरोना बिहरबाय बिनो आरोना हटेला फिसा हटेलसो बारा गेदेर नङा आरोना जानोसै मोनफैबाय मोननै भिडिअखौ नायनो मोजां मोनो लाइक साबस्क्राइब कमेन्ट खालामनो दाबाव ओमफ्राय चेनेलाव गोदान हाबफैबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो जाबाय गाइस ओमफ्राय नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनगोन गाइस दिनैनि थाखाय बेनो थ' बाय बाय